जों तिप्रामथानि वारियर र एक्चुअली अम्पीनगरी विधानसभा नि आमसाई पाहाड़पुर बिसि पाहाड़पुर बिसिनि मायं कथै गामि होनजागो ओ जागा जों ताबाव दंगो ओ जागा बासाजाक नब्रं नब्रं जों गुरलाय दंगो नब्रं नब्रं बुबाग्रानि मेसेज जों पिरलाय दंगो जोंनि तिप्रामथानि जे नाहारमों तिप्रामथानि मटो बनो जों पिरलाय दंगो जोंनि बासेना बाङै जोंनि एक्जिस्टेंस तै जोंनि सार्भाइवेलनि बागै जों हाके पिरलाय दंगो जों अरो गुरियै जों जे नुकमानि अरो 90% बिग्रा खांग्रा जों अरो हाके नुगै दंगो ओंखाय जों नुगो जे ताक 2018 बीजेपी नि जे बर'नि जे सामुं हमो बाजार गरम खायनायनि जे बर'नि जे सामुं जों नुगो केंद्र दिल्लीनि फायै प्रधानमंत्री थेके आरम्भ खायै जे जाके जाके नेतार फायै मंत्री फायै बाजार गरम खायै जे भोट नामानि जे पाब्लिक न भाइस खायै जे भोट नामानि अमतिखे जे जों नुकमानि ताबो हाकेनो सेंलाय दंगोखा सिगाङाव स्वराष्ट्र मंत्री अमित शाह फायै रथ जात्रा खायफो असमय रथ जात्रा पुष मासेराव रथ सफो आमति खायै माने जों नुगोताय सालसारि सालनि सिगाङाव मिथुन चक्रवर्ती फायफैखा नायक ओंखाय आबुंतै सिनेमा नायक नायिकार तबो ओइ सिनि बरगनो बखा पाइनानि आरो सिनेमा नायक नायिकनो नाय जों ताम सिनि बरगनि बखा ताम माना तंबा जों ताम डेभलपमेन्ट तंबा अब निनि सुशासन जुदि तंखांखे बीजेपी नि नों सामं काहाम खाइ तंखांलाय 299 निनि जे बिसान डकुमेन्ट अब जुदि नों सामंतां 50% बा निनि सामंतांनि तंखांखे नों अब रद्र सय फुनु नांगौ हायदे सिनेमा नायक नायिकर तो बै फुनु नांगौ हायदे निनि आसक जाके जाके मंत्री रक फाइ केंद्र मंत्री फाइ लाइसoi दिल्ली लाइसoi अब सिनि बरगनो पाइनानि बाङै वानसंना नांगौ हायदे सिनि बरगनो बखा जयखानानि बां वानसंना नांगौ हायदे नों जदि सिनि दफानि बां काहाम खाइ तंखांखलाय सिनि दफानि हामक्रायनि बां डेभलपमेन्ट सिनि एदिसि एरियाव जों तिप्रासा जे जागा दङ आ जागा जुदि नों डेभलपमेन्ट सामंताङै तंखांखलाय सिनि जे प्रब्लेम ङै दङ बनो सल्भ खायनानि बाङै नों जदि साक्थारि तंखांखलाय सिनि मासे मानिया जों दंमानि आबनो नों गाहामखेना नायकेनि खाइ तंखांखलाय 100% जदि नायकेनि खाइ तंखांखे हाय से बुटबा मानायब्ले ओंखायनो सामंसे तांगि हांखे सबका साथ सबका विकास स्लोगान रि दंगो ओंखाय सिनि एलाकाले सिनि तिप्रासा एलाकाले सबका साथ सबका सर्वनाश सिं दंसेबो सिनि एलाकाले मंसासे कामसे खाइजलिया ओंखाय नों आमतै जे स्लोगान जे सुशासन हे नब्रं नब्रं गुरि जे फुनुगो नक देमाखा निनि खिथाइ देमाखा बागान देमाखा वाक देमाखा आमतिखे जे ताबक जे हाके फुनुक दंगो आबो तो एक्चुअली लुक देखानोसै बोले ओंखाय ताक बीजेपी नि समयबो हाकेनो सोंनुगो सोंबाय बेयमेने खाइ सोंबाय विश्वासघातकता खाइ जोंनो मासे मानुए खाइ दंगो जोंनो जे मानथायनो रिया जे माने ताम खाइखा जोंनो जे बोमा माकतनिबो सहाय से माने बोमा माकतनिबो सहायके जोंनो खाइ दंगो जों नुगै दंगो जे सेकेंड क्लास नागरिक जोंनो सनामै दंगो हाके जों नुगै दंगो ओंखाय आमतिखे सि नेशनल पार्टी सब समयनो जोंबाय बेमेने खाइ फैका जों सीपीएम नबो नुखा कांग्रेस नबो नुखा ताक बीजेपी नि नुखलांखा ओंखाय नेशनल पार्टी ले सब समय से जोंबाय हाके सि बेमेने खाइ जों जुग जुग 70-72 बोसोर हाके से जुग जुग जोंबाय विश्वासघातकता खाइ बेमेने खाइ सि फाइ तंखा ओंखाय जोंले ते ताम खाइसनायबा ओंखाय ताबक जों तो सिनि भविष्यत जे प्रजन्म जे अंधकारब्ले ओंखाय सीपीएम नि जराबो जों नुखा सीपीएम आमलबो नुखा सीपीएम रबो जोंबाय बेमेने खाइखा कोनो डेभलपमेन्ट सामखालिया सिनि एलाकाव जों सीपीएम नबो जों पहिला जों विश्वास खाइमेने सिनि बररक बेलायखेने सिनि बररक विश्वास खाइजामानि सीपीएम बाहायनो सामंतांनाय सिनि बरक एलाकाव सिनि तिप्रासा दफाना तिसानाय हाहि जों सामंतामन दंमानि जे माने साम्य नीति साम्यवाद अर्थनैतिक साम्य सामाजिक साम्य आमति कक्सावै सिनि बरनो बुजगुइ सिनि बरनो भाइस खायै अनेक बुट नाखा सिनि बरक एमएलए 19 जन 17 जन खा सीपीएम नि जों हायखौ नुखा विधानसभाव 19 जन एमएलए 17 जन एमएलए हायखौ नुखाबले ओंखाय आमतिखे सापर्ट खाइलिखा सीपीएम न किन्तु ताम खाइखाबा आफरबो डेभलप खाइ कोनो सिनि तिप्रासानि एरियाव एदिसि एरियाव कोनो डेभलपमेन्ट वर्क सामंतांगिया डेभलपमेन्ट सामंतांगिया जों हायखौ नगो रांरिया साख्रि नाया अब बेकलग गोबां दङ ताबक सिनि साख्रि माथाय 40,000 नि ऊपर साख्रि माथाय जों अब सिनि बेकलग सिनि बरक साख्रि माथाय साख्रि रिया सिनि बरना साख्रि ना थांगांगे जे ताक साख्रि ना थांगांगे जे सिनि बरना रिथाय
sakri rinan thangkhangke sing mani sorkan amalo nukha sakri rinan thangkhangke chini borno kabang ko mario hingke karon chinla agni sin saman thaingke backlog kabang ma special drive rogu kono krikha special drive Rajiv Gandhi प्रधानमंत्री थुई थांजाखा राजीव गांधी तंफ्रो जों अब स्पेशल ड्राइव वाइसाचुक दसरा देव तंमानि जरावो सिनि राज्यवो जों नुखा आप्रो स्पेशल ड्राइव सिनि तिप्रासा निबागै तिप्रासा जरा शिक्षित बेकार निबागै स्पेशल ड्राइव काइसा खाइमा नुखा साख्रि नामा नुखा गे बनि परे ताबो आसे बैकलॉग 40,000 नो पर बैकलॉग तंगिसन स्पेशल ड्राइव नामानि जों नुग्या हंके जोंनो तो साख्रि मानथों सिनि रां पैसा सलबेन नोंथों रां पैसा माने जाथों नुखुं जाथों परिबार जाथों अब बरं नायाबले साका साका जोंनो हामजागो बखाबाय हामजा गया आम थेके नुगै दंगो ओंखाय एदिसिबो जों नुखा बार मासावो एदिसिबो हायनो जे 17-18 बोसोर CPM तंफ्रो साख्रि लांगिया जे राज्यनि जे 100% रुस्टार राज्यनि 100% रुस्टार नसे एदिसि फल माखानि फु आयम थेके तालबाहाना खायै साख्रि लांलिया 100% माने अब 100 जन साख्रि ना खाके सिने एदिस एरिया से सिनति प्रासासि 31 जन से साख्रि मानायफु ओंखाय बाद बाकी के जनरल जे अन्यान्य रक हाय सिं सिनायफु ओंखाय बाहाकि एदिसि तो सिनि बाङै से सनाम ओंखाय जों तो 80% जों से साख्रि माना नांगले ए आमतिके तालबाहाना खायै 17-18 बोसोर साख्रि लांलिया CPM तंफ्रो बाहायनि एदिसिवा CPM नि प्रशासन एदिसिवा तंफ्रोबो हाके साख्रि लांलिया ओंखाय जोंनो तो थंगि तंखाबलै जों तो पुतला हाके थंग तंखाबलै हायवैसा के थंग तंखा इलेक्शन फाइखांके नेशनल पार्टी रो तामखाय बुट पाइनानै बाङै सिनि बरगनो बान्देनानै बाङै फायो ओंखाय बिग्रा करिजा बाक्साना 5,000 नाय बाक्साना 10,000 नाय बाक्साना 1,000 नाय वाक्तानि चारनाय बागान दिनाय मुसुग्रिनाय हाके तावग्रिनाय नावग्रिनाय अमतिके साख्रिनाय हाके सावै बान्देगो किन्तु जखन इलेक्शन पाइपिखा बोका सोका हे मने खाइ जखन हाके सावै चाकरिनाय नि नगो रांग्रिनाय नावग्रिनाय अमतिके सावै जखन बुट नाय पेखा बुट नाय पेमिने बरखन नसे सिसिनि लिया नन सि सेलिया नों थैफान दंदि निन दफा सर्बनास फां दंदि सेसफान नों दंदि आमति खाइतों हाबले सिनि एरियाव काइसाफोर स्कुल काहाम करै साइंस टीचर करै मैथ्स टीचर करै इंग्लिश टीचर करै सब्जेक्ट टीचर करै काइसाफोर स्कुल काहाम करै बांला मीडियम सिनि तिप्रासा आमसायो स्कुल जों तो नुगले जों सिबले जे नेल्सन मेन्डेला काइसा कक सामनि दंगो काइसा दफानो काइसा जातिनो नों सेस खेरनान थांखांगलाय शिक्षाओ बन पंगो खायरदि कोनो कगैबो थाना नांगिया तगैबो थाना नांगिया काइसा दफा काइसा सम्प्रदाय काइसा जातिनो नों सुखलगै बन 20 मास बायरना हांगलाय शिक्षाओ पंगो खायरदि आ कक द नेशनल मेन्डेलाबो साइथांगाबले इंगे जों तो नुक दंले वास्तवम तैनो जोंनो सिनि शिक्षा जोंनो जे जाति যত শিক্ষিত সেই জাতি তত উন্নত হিংজাগলে इंगे सिनि तो जोंनो तो एकदम सुखलगै जोंनो शिक्षा दिखाय जाते जों उन्नत मय जात हाकेन खाइथों हाबले सिनि एलाका कोनो स्कुल काहाम बांला मीडियम स्कुल काहाम ख्रै आम देखे जों जुग बोसोर जों हाकेन लुखा सिनि सरायरो काहामके परे कामियो दङै काहामके परे पराशना काहामके खायै शिक्षित अंगमालिया हाकेन नुगै दं हाबले अंकल क्लाय दं दं हाबले तै रां फैसा बाहायनो जे जातिनि यागु बिजनेस दंगो ओ जाति रां पैसा बाहायनो बो सलबेन रां पैसा बनि यागु अंगु इंगे जों हागन नुगै दं इंगे सिनि बिजनेस बख्रै जों मानि फालनानै सिनि बाजार बख्रै जोंनो बाजार बो काहामके बाजार बो तांग्रिया हांके जोंनो जे निनो शॉपिंग मॉल टल आमतिर बो तांग्रिया निनो मार्केट स्टल बो तांग्रिया अब गवर्नमेंट इच्छा खायखांगलाय काइसा जाति काइसा दफानो तिसाना हे गवर्नमेंट इच्छा खायखांकेनो काहामा के तिसामानो किन्तु जों नुगै दङ जे आं उसकांगो जे सामानि जे फेभारिज्म एकटा साइड बरगनखे फेभार खायै थं सुजुग सुबिदा रै दङ बिजनेस खायना बंग सुजुग रिबो चाकरि नि सुजुग सुबिदा रिबो विभिन्न मानथाय सौथाय सुजुग सुबिदा रिबो इनके एकटा साइड खेबानो सुजुग सुबिदा रै दङ ते एकटा साइड बरगनखेबानो सुजुग सुबिदा रिया खायै बन्चना खायै दङ जे माना तंमान फानो सांबिधानिक जे अधिकार तंफानो रिया मानथाय तंफानो रिया जों तो बिखा सायबले जोंखे बिखादे सामबा संविधान जे राइट्स दंगो मानथाय दंगो आबासे जों सानब्ले इनके जोंनो तामरि यांखाबा सिनि जे मानथाय आबानो तामरि यांखाबा जों तो बिखा सायबले बिखा नायबले सिनि जे डिमान्ड बो तो लेजिटिमेट डिमान्ड ब्ले नेज्य दाबि ब्ले सिनि नेज्य सिनि मानथाय ब्ले इनके तामनि बां जोंनो रियांबा आमतिके जोंनो थंगि तंखाबले सिनि यागो प्रशासन करिनि बागै प्रशासन बनि यागो तंमानि बागै हानि बां जों स्लोगान मारियो जों मा सावो जतन थानि सिनि हा सिनि शासन
sini ha sini sason nya ke sing kuno din te sing basilia sini মানে অস্তিত্ব রক্ষাংলিয়া जों नुगै दंले sini जे sini राज्य गाना गेनि जों नुगै दंले उत्तर पूर्वांचल मिजोराम नुगै दंगो बरनि याव प्रशासन तमा बाय बर बाहाके डेभलप नगि दं केन्द्र सरकारनि बे डाइरेक्ट बाहाके बर सुजुग सुबिदा मानि दं जे मिजोराम ने जे कर्मचारी र केन्द्र सरकारनि कर्मचारी र बाक्सा बर वेतन मानि दंगो सम वेतन केन्द्र सरकारनि कर्मचारी र बाक्सा बर बरनि स्केल बर समान वेतन मानि दंगो के तामो सिनारो के तामो अनलाइन खाबा जों के तामा जों के माना मानदि आं खाबा जों के आमति खनुक दंगो जों जे जातिरनि यागो जे गुस्ति सम्प्रदायनि यागो जे प्रशासन दंगो पॉलिटिकल पावर दंगो एडमिनिस्ट्रेटिव पावर दंगो बरक तो डेभलप नगि दंगो जों गानाव नगि दंगले हासार माया आरो नागालैंड नगि दंगो निने मेघालय नगि दंगो आसाम नगि दंगो मिजोराम नगि दंगो जों गान्दानो नगि दंगले गान्दानि राज्य न बाहाके बर डेभलप नगि दं बर बाहाके उन्नत नगि दं शिक्षा दीक्षा हुंदी व्यवसाय वाणिज्य हुंदी हेल्थ हिंदी स्वास्थ्य चिनरो कर चिने एलाकाओ जों कोनो हास्पाताल काहाम करै तार पहाड़पुर एलाकाओ से कोनो हास्पाताल करै गोसो करै ओंखाय जों तो आंतरिक गै थयो मेलेरिया कफावै थयो टाइफाइड गै थयो केबो खुश खबर नाया आमथिके क्लाय थैदोंमोन गतसिन तिप्रासा हेके थैदोंगो गारि गुरा करै बालै मात्र नायो बालै तलां हास्पाताल तलां थांगो मा थांगो आमते अवस्था नगि दंले स्वास्थ्य परिसेवा करै आमते अवस्था दं के जोंनो तामसो जोंनो आसल थंखाबा जोंके तामसासो अबहेला अंखाबा हानि मांसे बुबाग्रा बारबार ब मुक्ति सकरी ब बारबार साइतंले बारबार सिरिखक साइतंले सिनति प्रासन म थांना बागे किन्तु बनि बिरुद्धे अनेक बरक अनेक किसु साइतंगो आरि ताम हाइबा बतो तिप्रासन बासेना मंगसि तिप्रासा दफाना म थांना बांसि बतो बासे फैबले बनि त कोनो अभाव करिबले बहा आसुक नफा माइसाइ मा दं बनि कोनो अभाव करि बनि सम्पत्ति कोनो अभाव करि राम बैसानो कोनो अभाव करि बसुनो म थांना बांसि बबासे फै गतामनि बांगासे उल्टा पाल्टा बनि सम्पर्के जे मन्तव्य ताम हाइंखाबा इनके जोंखे बारबार रिक्वेस्ट खाइजावो नों जाफा खाइतंदि नों सीपीएम फा खाइतंदि कांग्रेस फा खाइतंदि बीजेपी फा खाइतंदि जाफा खाइतंदि किन्तु निनि तिप्रासा दफाना बासेरनानि क्षेत्रे एकमत नों सिदे हाइस्ते सिनि तिप्रासा दफाना बासेरनानि बाङै जों थांनानि बाङै सिनि भबिष्यत प्रजन्मनो जों रक्षा खाइना बाङै सिनि अस्तित्वनि बाङै नों एकमत नों सिदि केबाय के तावालायदि ताम वालायनि दरकार दंबा बनि बिरुद्धे ब वालाय हिंसा नांलायो आमतै तामंना दरकार दंबा आबो तै जाया हाके जों नुगै दं एकदम जाया जों डिवाइड खाइजगै जों तो बसर बसर जुग जुग डिवाइड खाइजगै फैखाबले बिबा जों वालाय खांके बै याफातागै मोनयो जों वालाय खांखलाय बै तंथक जागो जों ताहायखौ नुगै फैखाबले डिवाइड खाइजमा थंजामा हाके फैखाबले ओंखाय तै डिवाइड ता खाइजग बायसिदि राजनीति थयो राजनीति ता थंजाग बायसिदि आबासे जों बारबार रिक्वेस्ट खाइजावो राजनीति थंजामा बोर्ड नि राजनीति थंजामा जों फाइखा ओंखाय ताबक सिनि अस्तित्व नेबां जों थांसांनाय अरो कोनो रियां जमातिया देबरमा कलो हिंते कसक्रिखा मलसं काइपे हिंते कसक्रिखा जों जतन थांसा जों जतन तिप्रासा जों जतन ओ तिप्रा राज्यनि प्रसा हागे जों ओ मेन्टेलिटी सिनि जे यूनिटी नि जे वानसुगमुं थांसा वानसमुं आबनो तुइसे जों सिनि तिप्रासा दफाना बासिरन बं जों ताबो बसकां हिंगि दं जों साकथारि दं बुबाग्राना फानद्रि दं बुबाग्राना फानद्रियै सिनि जे वानसुगमुं आबनो जों सक्सेस 100% जों सक्सेस खायनाय जों 100% बसकांनैसे सिनि जे सभा आ सभानो जों सक्सेस खायनाय आमतिके जों प्रतिज्ञा खायि बुबाग्राना जों लगरि दं आबोसि माने परिष्कार कक आं जतन ते ककबं सालिया जतन आं गाहाम करन तंबाय जादि जतन ईश्वरनि थाने आं आम प्रेयार खायि आं आनि कगना अरना पारि जाखा बुबाग्रा आयग्लबथों चिनि तिप्रा दफा आयग्लबथों जतन गाहाम करन तंबाय जाथों।